Presiden Boris Simul nampaknya yang benar koyo. Oke, Joyanto Jomatia di promote hari adong banjaga di kisah Simul nampaknya yang koyo. Bersama berdiri, Oke. Next, Sub-Zonal Vice Chairman Sarwati Deporba, Kanon Basi Tumo, Kanungcu Athar Moni Jomatia Block di President. Block President. Abni pore Arjun Debroma President promote hari. Abni pore Usha Devi Jomatia Block ni Secretary. Muzahid Ragai Hamajewa Sharon Devi Jomatia Block Secretary. आपने पढ़े रामथारी मलसन ब्लॉक सेक्रेटरी आपने पढ़े गोपाल देव ब्रह्मा टिप्रामथा ब्लॉक चेयरमैन ब्लॉक की चेयरमैन ब्रह्मा Sini Maharaja sei boni bagino khanang mani boje sini dofani bagai buskango basa phaimani 19 दफा जनजातिनि बागै बतिनि सिङा फियगनानि बागै
दिनै जों मा अंख लायो जागा जागा जों तामनि बागै प्रग्राम खालाय सिनि मानथाय सिनि सक्ताय गोबां मानाव दङ खिन्थु जों मानिया जों से 25 बोसोर दंफोरो जों गोबां मानाव लांचित बन्चित खालायजाखा चिकन चिकन पार्टी खायफोरबो जों बाहायनो खायजागौ तामु हंके जों ताबुक आ दिननिया नासिङैनाय हामजागै जों जत जागानो जों खालायनायखा तामु हंके कोनो जागा जों मानिया कोनो बन्चित मानिया आबुनि बागै बुसकाङो बासा फायगा सिनि महाराजा ब खेरिनायनो ब मुंसाया मुंसा ब तुबै फायनाय तामनो तुबुनाय सिनि 19टा दफानि जनजातिनो बासारना बागै सिनि मानथायनो ब दाबि गासिबानो रैखालांनाय हिनै बनि कक साजाक दङ ब जेटा कग्रिव आ ककनो खलायबो फुनगौ आबनते ताकुक ते बुकुक संनो नंनि थानि आं आबो कयमं नरक जों बुरे बुकुक जों ते आसुगै तंलिया जों चांगरि खावै जत नगरे सुदिसे अंकुर चांगरि खावै जों सबाव अंख लायनाय अ जरा सगै दंफायो ताकुक ते बुकुक जों नरक न तेबो मासावा तामो हंके दिनै सिनि मुंतै कुमुनि दफारो सिनि मुंतै दिखलाय तुइ फायो दाबि सावा बुनि दफानि बरक से कारणे सिनि दफानि बरक के कुरुयिंगो सिनि मुंतै जानाय रखे सावै गोनांगो सिंके कुरुयो गोलगै दंगो